हाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि गाथानि सावगारियाव थुनानै हो मानोना आंनि लेटेस्ट भिडिअ आपलोड खालामोब्ला नोंथाङा बे खौरांखौ बयनिख्रुइबो सिगां मोनगोन। Hello friends, good morning. This is Roman. Welcome to Technical Bodo YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर आंनि मुङा Roman Technical Bodo YouTube channel आं नोंथांखौ बरायबाय। Friends दिनैनि भिडिअ आं नोंथांमोननो इन्डियानि टप 5 यूट्यूबर्सफोरनि बागै आङो सुंद'यै नोंथांमोननो नैबे भिडिअआव फोरमायनानै होगोन। तो फ्रेंड्स भिडिअखौ जोबजासिम नाय, भिडिअखौ स्किप दा खालाम। तो फ्रेंड्स नोंथाङा निश्चय भिडिअनि मुंखौ खोनानाय लोगो लोगोनो गोसोआव सानदों जे जोंनि इन्डियानि टप 5 यूट्यूबर्सफोरा सोर आरो बिथांमोननि यूट्यूब चेनेलनि जितु साबस्क्राइबारा बेसेबां आरो बिथांमोना मा रोखोमनि भिडिअस बानायो। तो मोनथिनो लुगैदोंब्ला भिडिअखौ नायबाय था। तो फ्रेंड्स फैदो जों जागायदोनि। लेट्स गेट स्टार्टेड। तो नम्बर 5 आव दङ निशा मधुलिका। तो टप 5 यूट्यूबर्सनि मुङानो जाहैबाय निशा मधुलिका। तो फ्रेंड्स नोंथाङा थारखौनो खोनादों। निशा मधुलिका होननाय यूट्यूब चेनेलाव दासिम 5.2 मिलियन साबस्क्राइबार मोनबाय आरो बे यूट्यूब चेनेला मोनसे रोखोमनि फूड रेसिपीनि मोनसे बे चेनेल। बेवहाय खायसे इन्डियान खानाखौ माबायदिहाय संनाय जायो बेवहाय गासैखौबो दिन्थिनाय जायो आरो बेवहाय दासिम गासै टोटल नम्बर अफ भिडिअस आपलोड जानाया जाहैबाय 1300 भिडिअस। तब्ला फ्रेंड्स नोंथाङा मोनथि मोनबाय अब्ला जोङो कुकिंनि सायाव भिडिअ बानायनानैबो जोङो गोबां साबस्क्राइबार आरजिनो हायो। तो बेनि उनाव नेक्स्ट जितु टप 4 आव थानाय यूट्यूब चेनेलनि मुङा जाहैबाय सन्दीप महेश्वरी। तो फ्रेंड्स दासिम बेयो 6.8 मिलियन साबस्क्राइबार मोनबाय आरो बेवहाय मोटिवेशनल खायसे स्पीचफोरनि भिडिअखौ बेवहाय आपलोड खालामनाय जायो आरो बेनो जाबाय इन्डियानि मोनसे ओरैबायदि यूट्यूब चेनेल जाय यूट्यूब चेनेलाव दासिमबो मानिटाइज खालामनाय जायाखै। फ्रेंड्स थामथि बयनिख्रुइबो साबस्क्राइबार गोनां यूट्यूब चेनेलानो जाहैबाय टेक्निकल गुरुजी। तो टेक्निकल गुरुजीया गौरव चौधरी होननाय सासे यूट्यूबारजों बे सामलाय जायो आरो गौरव चौधरीया दा बर्तमान दुबाइयाव थायो आरो बे चेनेलनि साबस्क्राइबारा दासिम 8.5 मिलियन साबस्क्राइबारफोर आरो दासिम बे चेनेलाव टोटल 1700 भिडिअसफोरा आपलोड जाबाय। बे चेनेलाव टेकनि बागै भिडिअ आपलोड खालामनाय जायो। तो फ्रेंड्स अब्ला नोंथाङा बुजि मोनबाय जे जोङो टेक्निकलनि भिडिअ बानायनानैबो जोङो गोबां साबस्क्राइबार आरजिनो हायो। बेनि उनाव सेकेंड नम्बर टप 2 आव दङ अमित बादान। अमित बादान होननाय मोनसे यूट्यूब चेनेल। बे यूट्यूब चेनेलाव कमेडी टाइपनि चेनेल आरो बे चेनेलनि दासिम टोटल साबस्क्राइबारा जाबाय 9.8 मिलियन साबस्क्राइबार आरो बेवहाय टोटल दासिम 57 भिडिअसफोरा जाबाय आपलोड जाबाय। तो फ्रेंड्स अब्ला नोंथाङा बुजि मोनबाय कमेडी टाइपनि भिडिअस आपलोड खालामनाय चेनेलफोरा बयनिख्रुइ पपुलार जानायनि मैक्सिमाम चान्स थायो। अब्ला फ्रेंड्स नोंथाङाबो जुदि यूट्यूब चेनेल्स खुलिनो सानगासिनो दङ अब्ला नोंथाङा मोनसे कमेडी चेनेलखौ नोंथाङा सोलिनायनि सानोब्ला बांसिन बेटर जायो। बेनि उनाव बयनिख्रुइबो गिबिसिनाव थानाय यूट्यूब चेनेलानो जाहैबाय बीबीकी वाइन्स। तो फ्रेंड्स बीबीकी वाइन्स होननाय मोनसे यूट्यूब चेनेलाव कमेडी टाइपनि बे मोनसे रोखोमनि चेनेल आरो दासिम बेयाव 9.8 मिलियन साबस्क्राइबारनि बारा साबस्क्राइबार बे चेनेलाव दङ आरो बेवहाय कमेडी टाइपनि भिडिअ आपलोड खालामनाय जायो आरो दासिम बेवहाय 127 टोटल भिडिअसफोरखौ आपलोड खालामनाय जाबाय। तो बीबीकी वाइन्सआनो जाबाय बयनिख्रुइबो मोस्ट पपुलार यूट्यूब चेनेल आरो मोस्ट पपुलार यूट्यूबर भुवन बाम होननाय सासे यूट्यूबारा बे यूट्यूब चेनेलखौ सालायो। फ्रेंड्स बिनि भिडिअ बिनि कन्टेन्ट जितु बिनि कन्टेन्टआव बेसेबां दम दङ बेसेबां मानसिखौ बेयो एट्राक्ट खालामनो हायो बिनि जितु भिडिअजों अब्ला बेखौनो देखायबाय दिनैनि बीबीकी वाइन्स होननाय यूट्यूब चेनेला। तो फ्रेंड्स अब्ला एसेनोसै दिनैनि भिडिअआ। दिनैनि बे सुंथाब भिडिअ आं नोंथांमोननो जोंनि इन्डियानि गासै टप 5 यूट्यूबर्सफोरनि खायसे सुंद'यै सावरायनायखौ आं नोंथांमोननि सेराव लाबोनाय जाबाय। तो फ्रेंड्स दिनैनि भिडिअखौ आं एसेबांनो फोजोबनाय जाबाय। तो फ्रेंड्स उननि भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोननायनि मिजिंजों दिनै एसेनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। हैव ए नाइस डे। जय आफा बोराइ बाथौनि।